सार बुबाग्रा मियानि हयते मिया बुदलेजारनि हयते खेतारजांमां नखरदि हनै दागा सपा खायसाखा जों तब नखया हरिना हनै तब जों नखरया ओंखाय दिनैबा आतैनो सानजानि हयते खेतारजांमां सार बुबाग्रानि लगेनि आपनो साहारै पुलिस बांखिया पाटका दिहनै साहारै पुलिस फाइयै ता प्राय 12टा बाजि दङ एखौ दाखाय खेदार जागलिया नक संनाय हनै हानो गुरि लाय दङ बाहायखे दं मानसि नाय एबाखाय खामबायदि थैसोनाय जों नंनिखाय नखया Este